उदालगुरि जिल्लायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आयुर्वेदिक सोरखारारि फरायसालिमा आरो बिटिआर सरकारनि जथायै बानजायनायाव गेदेरथार सावस्रि नायसंनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। दिनैनि बे हाबाफारियावनो गिबि हाबाफारि महरै दिनैनि हाबाफारि बेखेवनाय आरो योगा खालामनाय हाबाफारिया जानानै थाङो। दिनैनि बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर', एमसिएलए माधव सेत्री आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां मेलेमजिबि सुबुंफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायोदि योगानि गेजेरजों जों सुबुं माहारिया देहाखौ सांग्रां लाखिनो हायो आरो गोबां बेरामनिफ्रायबो बारग'नो हायो। बेखायनो देहानि थाखाय एक्सारसाइजनि गोनांथि होनना फोरमायो। लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव खमैबो 70 डक्टर आरो 3500 सुबुंफ्रा बाहागो लागोनखौबो फोरमायो दिपेन बर' बिथाङा। सरकारि आयुर्वेदिक कलेज गुवाहाटी, दुलाराय बर' फरायसा आफाद, आयुष मन्त्रालय आरो बिटिआर सरकार जथायै थांनाय 23 तारिख आगस्तआव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव जोङो सानसेनि बेसेन नाङै फ्रि मेगा हेल्थ चेकआप आरो पाब्लिक एवेयारनेस प्रग्राम जों लादोंमोन। दिनै नैथि खेबनि थाखाय उदालगुरि कलेजाव सरकारि आयुर्वेदिक कलेज आरो गासै जोंनि इनिसिएटिभआव फ्रि मेगा हेल्थ चेकआप आरो पाब्लिक एवेयारनेस प्रग्रामखौ दिनै जों लादों आरो फुंबिलिनि हाबाफारि गिबि हाबाफारि योगा सेसन बेयो बिष्णुराभा कृष्टि संघनि बे भबनाव सोलिगासिनो दङ। फ्राय बेयाव 400निबो बारा एबसुनि मावथि आरो स्टुडेन्ट गासैबो बेयाव मिरु जिल्ला आनसलिकनि बाहागो लादों आरो बे योगा सेसननि गेजेरजों जोंनि मेन्टेल फिजिकेल आरो साइक'लजि बेखौ बोरै जों फिट लाखिनो हायो। योगाया भारत हादरनि सभ्यतानि मोनसे सुबुं माहारिनि एंगारनो हायै बाहागो आरो योगानि गेजेरजों जोङो गावनि देहाखौ जोङो जोथोन लाखिनो हायो आरो जोङो मेडिसिन जायाबासिनो योगाखौ जुदि सर' खालामबाय थायोबा जोङो गावखौनो फिट खालामनानै लाखिनो हायो। खुनु बेमार आजार गैयाजासिनो देहाखौ गोग्गो गोथार लाखिनो हायो। बे योगा सेसन जोबनायनि उनाव 9 बाजिनिफ्राय हेल्थ चेकआप पाब्लिक एवेयारनेस प्रग्रामनि जि इनागुरेल सेसन बे आरम्भ जागोन आरो बिनि आलासि बिथांमोना सफैगोन। लोगो लोगोनो 10 बाजिनिफ्राय जोंनि हेल्थ एग्जामिनेसन देहा नायबिजिरनाय जोंनि प्राय 70 जनसो डक्टर आरो नार्स थागोन, स्टाफ थागोन, बिथांमोनखौ नायबिजिरगोन। बिनि उनाव बिथांमोननो प्रेसक्रिपसन हरनाय जागोन, मेडिसिन प्रेसक्रिपसन मथे बिथांमोननो आयुर्वेदिक आरो गोनां जायोब्ला एल'पेथिक मेडिसिन जथेस्थ' जोंनियाव मौजुद दङ बेखौ होनाय जागोन। लोगोसेनो बिथांमोनखौ ब्लाड टेस्ट खालामनाय, बिपि टेस्ट खालामनाय, सुगार टेस्ट खालामनायनि थाखाय बेयाव बेबस्था खालामनाय जादों आरो सानजौफुआव बिथांमोननि जि माने जानाय खिसिरि माने बेयाव आइटेम थिक खालामनाय जादों। गासै 3500निबो बारा रायजो राजा बा पेसेन्ट बिथांमोना बाहागो लागोन। जाय पेसेन्टफोरा सिरियासनिफ्राय सिरियास थासारियाव दङ बा गोबां माखासे गाज्रि बेरामाव गोलैनानै दङ, हानायखिनिखौ जिखिनिया सम्भब सोरनोबा सार्जारि नांगौ, सोरखौबा अपारेशन खालामनांगौ, बेबायदि पेसेन्टफोरखौ गुवाहाटी आयुर्वेदिक कलेज सरकारि आयुर्वेदिक कलेजआ बेसेन नाङाजासे गावसोरनियाव ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय बिथांमोना खोथा होदों आरो बेबायदिनो बिथांमोना पर्यायक्रमै बिथांमोनखौ लांनानै ट्रिटमेन्ट खालायगोन। मिजिंथिदों बिटिआरआव बड'लेण्ड ओनसोलाव नुजानाय जोंनि इन्ड' भुटान बर्डार बा गोग्लैसोनाय ओनसोलाव नुजानाय आरो जोंनि गोबां पेसेन्टफ्रा गोबां रायजो राजाया हस्पिटालाव थायोब्लाबो थाङा, गोबाङानो थांनायनि थाखाय खाबु मोना, बिथांमोनखौ लाबोनाय जादों दिनै। दा बेखायनो जोंनि ओनसोलनि देहायारि जि जेंना आरो जि हेल्थ माने रिलेटेड इसु आरो जथेस्थ' नार्स स्टाफ बा डक्टर जोंनियाव आंखाल दङ, बिथांमोनखौ नैबे हेल्थ केम्पनि गेजेरजों सांग्रांथि लाबोनाय आरो जिखिनिखौ हायो देहायारि जोथोन लाहोनाय आरो फाहामनाय बेखिनिखौ खालामनायनि मोनसे थांखिजोंनो प्लेटिनाम जुबिलि सेलेब्रेसन आयुर्वेदिक कलेजनि दङ, बिथांमोना जोंखौ खावलायदों आरो जों खावलायनाय बायदि मदद होदों आरो बेखिनिखौ अर्गानाइज खालामदों। गोजोन्थों। सरकारि जि आयुर्वेदिक फरायसालिमा आरो देहा फाहामसालि बिथांमोननि बेलायाव मा मेसेज होगोन रायजो राजानो जिथुनाखि गोबां गेदेरथार बे नायसंनाय हाबाफारिखौ मावफैदों बिथांमोना? सरकारि आयुर्वेदिक कलेजआ मालाबाबो बेबायदि मेगा केम्प खालामफेराखै। 200, 300, 400नि एबसुआबो खालामदों,
200 300 पेशेन्टफोरखौ लानानै रायजो राजाखौ लानानै खिन्थु बे जाबाय मोनसे मेगा इभेन्ट मोनसे जायगायावनो टटेल हस्पिटालनि माने सेटआपखौ खालामनानै बेयाव बेड लाखिनानै बेयाव माने वेट मिजार बिपि टेस्टनि ब्लाड टेस्टनि बेबस्था लाखिनाय जादों पेशेन्ट एग्जामिनेसन खालामनाय जादों फार्मासि टेम्परारि जों खालामदों जायनिफ्राय जों मेडिसिन हरगोन बेबायदि सेटआपा गोरलै बाथ्रा नङा आरो जथेस्थ' एरेन्जमेन्ट जथेस्थ' खस्थ' हार्डवर्क खालामनो गोनां जादों खारन जोंबो माने प्रफेसनेलि हेल्थजों जोङो बा हस्पिटालजों जोंबो रिलेटेड नङा बेखायनो जोङो जइन्ट डाइरेक्टरनिफ्राय हेल्प लादों आयुर्वेदिक कलेजनिफ्राय हेल्प लादों आरो बिथांमोना जि रिकुवारमेन्ट होदों दुलाराय बर' फरायसा आफादा बे रिकुवारमेन्टखौ जों होदों आरो रायजो राजाया जाहाथे खुनु खस्थ' खुनु जेंना गोलैयाबासिनो गावबा गावनि देहायारि थासारिखौ नायजानानै बेमारखौ जाहाथे डायगनस खालामनो हायो सिनायथि खालामनो हायो आरो बिनि उनाव फाहामनो हायो बा मुलि मोनजायो बिनि थाखाय जों बेबस्था खालामनानै होदों क'क्राझार आरो उदालगुरि जिल्लानि बे मोननै जायगायाव मोननै लकेसनाव मेगा हेल्थ केम्प जाबाय आरो जों माइक्र' लेभेलाव खालामगोन आरो सरकारि आयुर्वेदिक कलेजखौ जोङो धन्यबाद होगोन बिथांमोना जि मोनसे इनिसियेटिभ लाबाय आरो 80% सरकारि आयुर्वेदिक कलेज हस्पिटाला दिनै बेयाव केम्प खालामफैदों बे जोंनि थाखाय गोग्गाथाव गोजोन्थों बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारखौ लानानै फैदों बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशेल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटिनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशेल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री गंसे हेलमेट फ्री बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन